फैदा फैदा जासिजोबनोसै मा मा लाबोदों मा मा लाबोआखै गामियाव सबसे बेनो बां लोगोफोर गुड मर्निं जोबोद गोबावनि उनाव भिडिअ बानायफिनबाय माने दिनै जोंहा माइ हागोन आरोना फार्स्ट टाइम माने हाबायानो आरो दा 10ता बाजिदो 10तानि सा माबा माबि लांदों आरोना ओमफ्राय आइ आरो आं सा लांगासिनो ओमफ्राय नाय फोथारखौ नायनो हागोन नोंथांमोना लोगोफोर बहुत दिन भिडिअ बानायाखैमोन माने कन्टेन्ट मोनाखैमोन दिनै कन्टेन्ट मोनबाय आरो बेनिखायनो तारमाने भिडिअखौ बानायनो सानबाय आरोना थ' जोङो दायो सा लांगासिनो सा बेदर दिनै हांसो बेदरजों हांसो बेदर ओमफ्राय खुमब्राजों हांसो बेदर ओमफ्राय सा थालिर गैया थालिरखौ दा बेलासिसिगोन थालिर लादो जानु थालिर लादो एभ्रिथिं आरो दिनै ओमफ्राय दा दुब्लियाव होलांनोसै थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा आंजों नै ओमफ्राय माइफोरखौ नाय जोंहाना बै गोथाङा ओमफ्राय बै बेलेगनि सिटसे ओमफ्राय आरो बै माइ हाजिरा हागासिनो आरोना बैलाय नोंथांमोना नुनो हागोन माने नायनो हागोन आरो थ' फोथाराव थांगासिनो जोङो दा नै गाइस माइफ्रा एखे सना कालारथार आरो ओमफ्राय बारा मोजां जायाखै एबार माइआ माने अखा मोनदियाना नै जथेस्थ' नै बे मामा रन्जित माइ आरोना नै रन्जित माइ थ' गाइस नै बेयो रन्जित माइ आरोना फिथाइ जाम जाखादों नै नायनो हागोन नै फोथारनि एखे फट' लादों आं थांगासिनो जोंहानि माइ बारिखौ मोनाखैनो नै बिराद हेभिथार आरोना माइफ्रा माइ फिथाइया मजा जोंहाना बै मोनद्रायनाया बै गोमोना मोनद्रायनाय आरो बैलाय हाखांजोब्बाय नै 2 बिगासो हाखांबाय आरो दं 6 बिगा दाग दं बेहाय ओमफ्राय आरो बाखि बेलेगखौ बैजा दं थेर दं नै बेयो जोंहानि गया आरोना इमान थिग जायाखै हिसाबाव जादों आरो फिथाइ गोजा जादों फिथाइ गोजा गिलिरथार नै जोंहाना माइ हाग्राफ्रा खालि गुमाल' हमो खालि माखासेया जिरायफैबाय माखासेया गुमाल' हमो फैदा जासिजोबनोसै मा मा लाबोदों मा मा लाबोआखै खारबो जासिनांगौ लोंसिनांगौ लोंखावनांगौ जाखावनांगौ फै थाबैनो जासिजोबनांगौ फैदा जासिजोबनोसै लोंसिजोबनोसै फैदा जासिजोबनो निरुपा नै लोगोफोर माइफ्रा इजा नायो इजा गोजा बै जानाय बिजा गोजा ह जानाय गोजा बेफोरो गया गोजा ओमफ्राय बै गोथां नुनाया रन्जित आरोना ओमफ्राय बैबो रन्जित बे जोंहानि बै ओमफ्राय नै एखे माइ फिथाइखौ नायनो हागोन नोंथांमोना बाब नै नाय खालि माइ फिथाइ फैदा जासिजोबनोसै थाबै फैदो सासे फैबायदों लोगोफोर आंनो फास होबाय थालिर थरसे जालायबाय जोंहानि माइ हाग्राफ्रा बुरिया माइ थांदोंलै नै जोंना एक्ट्रिसा दिनै माइ गसा गोदान हानायनि नै मानसिफोरनो नै
गसा लादोंनो गसा नङा हादोंसो हादोंसो नै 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 दै होदों थङालिथार एक्ट्रिसा थङालिथार दै रानगासिनो रानगासिनो नै दा जासिजोबनोसै नै जासिजोबनोसै दा गासिबो नै रायजोफ्रा जासिजोबनो थालि मोनजाबाबो जायोलै बुरैनो आयदा काटा बिस्कुटजों सा रानगासिनो नै ओमफ्राय बुरिया इजा खुदैयानो गला जोब्बाय काटा बिस्कुटजों सा रानगासिनो हा हा मा होनदो जाखावगासिनो नै इजा नायब्रा बुरि इजा नाय हाथाइखौ दोरनाय हाथाइखौ दोरनाय हाथाइखौ दोरनाय फिथा बानायदों नै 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 काटा बिस्कुट गोग्गोम लोंनोसै दासो nào là coi đấy cũng nó cào mà vẫn nó hôn nè mà nó con thân răng rồi kan ada mèo thì la gì nữa nổ lên này ba lại nữa ba la gì cái nào ya bu ba lại bị đa ni nổ hay la gì đà ông ba lại ni bu la gì à mà lên ni bu la gì à nổ bu la gì à ya mà mẹ thấy con bay dưới liền à mình cứ nâng qua dưới liền à नै रानलायबाय बिलाइ रानलायबाय जासिजोबनोसै आनाबा नै रानलायबाय ओंखामबो जानो मोजां जागोन ना बुरै ओइ बुरै माखो इखो ए रानलायबाय हांसो नै रानलायबाय लालजों नै लोगोफोर माइब्रा नै बेयो कालाराव थियाखै आरो ना नै आं देखायहरगोन माइब्रा साजों गलना लोंब्रा बुरि गोदै जाथारगोनलै माइब्रा जाय लोङो लोंनो हागोन नै मबाइल सिङाव हाबनानै लोंफै बे गोरान बे माइब्रा नै रानलायबाय खुमब्राजों हांसो नै हांसो बेदरजों गोग्गोम जानोसै नै हांसो बेदरजों जासिजोबनोसै र' हेभि हांसोजों माइब्राया लोंख्रुबखायो जुमाय बथलखौनो लोंख्रुबखायो जों जासे गामियाव सबसे बेनो बांद्राय लोङो बुरिया मावनायावबो जेना लोंनायावबो जेना माइब्रा बे माइब्राखौ ला बुरिया नै खालि जानांलाया नै लाल
जासिजोब्बाय मानसिफ्रा मुकबां भिडिअ बानायाखैना बहुत दिन बानायगोन फैगासिनो लोगोफोर हांसोजों खुमब्रा हांसो आरो खुमब्रा रायजोफ्रा जासिगासिनो जाजोबगासिनो जागासिनो जाखावगासिनो नै लागाव लोगोफोर जाखांबाय नै दा एसे रायजोफ्रा गय रानगासिनो फेबाय नामा बुरै लोंसिजोबनानै फेबाय बुरैया ओइ जाम्बाफ्रा आन्दायजोब्बाय दहायनो फैनो रोङा आन्दायजोब्बाय पवालिफ्रा मा थानामोनलाय नोंसोरो भिडिअ दंलै नोंसोरो भिडिअ नुजासिगोन आन्दायजोब्बाय थालिरल' मोनबाय गैला कानाबा नोंसोरना नुहुराखै नामा अमा बेदरजों हांसो बेदरजों जाखांबाय ना अमा बेदरजों हांसो बेदरजों जाखांबाय दासो बिसोरो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेसेयावनो जोबथोंसै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होबानो जाबाय जेसेबां हायो नै दिनैनि भिडिअ इयावनो जोब्बाय आरोना लोगोफोर